लोगोफोरनिफ्राय दा थांनोसै ओमफ्राय बे बिचसिम थांसै आलिबाग बिचसिम लैथोसिम ओमफ्राय नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांबाय थाबाय थादों ओमफ्राय भिडिअखौ माबायदि मोनो लाइक खालामबानो जाबाय। रुमा मोजांमोन हराव नै हरसेयाव 2000 लादों सानाव फैनायबालाय एसे खमाव मोनगोन आरो जिनै बाजिनि बारदों होमबाबो हाबाय आरो लोगोफोर रुमनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय जों थांसै थांनोसै दा फैदो होमबा लोगोफोरजों दा फुंनि ब्रेकफास्ट खालामना लाग्रोनोसै बेनि उनाव जोङो जायगाखौ बेरायगोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आंजों लोगोसे बिदिब्ला लान्चखौ खालामना लाग्रोनोसै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो दे दिनै मर्निंनि लान्च खालामनो नेबाय दङ Assam mry खबरा Iya gitu. Hah? Alibaug. Alibaug. Halo na. Pronoy. Pronoy. Corona. Corona. Hah? Corona. Ikla. Sama. Cabut tuh kemarin. Logofor. Morning ni last breakfast. जानोसै लोगोफोर नालाय भिडिअखौ नायलांबाय थादों ओंखायनो बिथांनो मोनफैथ'वाखै थांबाय थानोसै दानिया हा इफोराव फैबाना गोसोखौनो बिराद मोजां नांखायो आरो लोगोफोर ओमफ्राय मालाबा नोंथांमोना फैनो हागोन बेवहाय आलिबाग बिचआव बेवहाय जे सानाव दैफोरा रानो नालाय इधर का नहीं बाहर से लेके आते बाहर से लेके आते एमआईडी से फिल्टर में क्वेश्चन है फाइनाली जोङो नै दा आलिबागनि मोनसे केबखौ मोनबाय ओमफ्राय बेवहाय जों सिंखैजा हाबलांसै लोगोफोर ओमफ्राय माबायदि जायो नायलांसै ब्लगखौ मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जोबजासे स्किप खालामालासे ओमफ्राय बे जोङो बे गेटखौ मोनबाय ओमफ्राय गेटनि सिंजों हाबलांसै लोगोफोर बेवहाय टिकेट दाननांगौ बे गेटआव बे टिकेटनि बेसेनानो 25 रां ओमफ्राय नै गरायजोंबो थांदो लोगोफोर हान्था मेला इयाव दैया दा फुं समाव रानो ओमफ्राय मोनाबिलियाव दैया फैफिनो फाइनालि जों नै दा गेटआव हाबबाय ओमफ्राय नोंसोर नायनो हागोन नै गोजौआ माबायदि मन्दिरा बेनिफ्राय हाबदोंमोन जोङो ओमफ्राय लोगोफोर दा जोङो फैयै सानजौफु जालायलांबाय ओमफ्राय बेवहाय गोबां गोजाननिफ्राय सुबुंफोर फैयो बे जायगायाव खोनानो मोननाय बादिब्ला बियो सिगां राजा रानिनि थाग्रा जायगामोन आरो बेवहाय गोबां मन्दिर पुराना मन्दिर दंमोन लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ दिन्थिलांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय बेवहाय खनसे फैबाना गोसोखौनो बिराद मोजां नाङो लोगोफोर इयाव ओमफ्राय नै फुख्रि दङ बेयाव गोदो राजा रानिया दुगैग्रा फुख्रि दङ दा बेवहाय खासेवफोरबो नुनाय जायो बेयाव ओमफ्राय गोबां सुबुंफोराबो नायफैदों नै आइजोफोराबो नायफैदों ओमफ्राय नै बेवहाय दा ना थायो होननायबो खोनादों ओमफ्राय खासेवबो दङ
नै लोगोफोर ओइ ले खाथियाव नुबाय ओइ ले खाथियाव खाथियाव दं ओइ ले जों बोलाय ओइ ले जों बोलाय इले खाथियाव ओइ ले खाथियाव ओइ ले खाथियाव गोडा पानी नुबाय दा गोडा पानी करा दो तो गोड पानी तो नुबाय दा खाथियाव गोड पानी लोगोफोर नायखांबाय ओमफ्राय दा फाइनालि जों थांसै जों फाइनालि थांबाय ओमफ्राय थांबाय थानोसै जोङो ओमफ्राय नै राजकुमार माबोरै नांदों फैनानै हा हेपि जानुवारि लास्टनि ओमफ्राय बेवहाय बेरायनो फैदों लोगोफोर ओमफ्राय नै राजकुमार नार्जारिबो फैदों ओमफ्राय 2 बोसोरनि सिगां जों फैदोंमोन लोगोफोर ओमफ्राय नै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन आङो ओरैनो जायगाफोरा बिराद साफा जागोन हा हा मायाव नै दायो बे लास्टनि गेटखौ मोनबाय लोगोफोर नै बिफांफोरानो माने बेसे समायना ओमफ्राय नैबे दरजाया जाहैबाय लास्ट दरजा बियो राजानि दुगैग्रा ओमफ्राय बे दरजानि बे लैथो गुथाल बियो बेवहाय फुं समाव दैया रानजोबो ओमफ्राय बै गोथौखै थाहैजोबो लोगोफोर ओमफ्राय नैखै गोबां दावबायारिफोर दङ ओमफ्राय नै बेवहाय जों थांनाय बोसोराव दुगैदोंमोन बैहाय ओमफ्राय नै राजकुमारा सिगां थांबाय दङ ओमफ्राय बै नै साइडखैजा मन्दिर दं हनुमाननि मन्दिर फिसा दं बेयाव ओमफ्राय नै बेखौ नुदोंना बेवहाय सानसेखालि आं बेयाव दुगैनानै आथिङानो बौदोंमोन ओमफ्राय नै बेवहाय जाहाज खारबाय दं नै लोगोफोर पेरासुटजों जाहाज बे पेरासुटखौ थारमाने जाहाजसो बोयो ओमफ्राय नै बेवहाय मोनसे सुट लानोसै दा लोगोफोर ओमफ्राय बेवहाय बैग्रि दं नै आसामनि बायदि बैग्रि दङ गथ'नाया ओरैबायदि जाहैबाय गोखैयाव मोनथ'वाखै सान्दुंबो गोसाना बेयो गोदोनि थालांनाय गोजाम मुगानि मन्दिर बेवहाय गोदो राजा रानिफोरा बेवहाय सिबियोमोन ओमफ्राय बै साइडजों लैथो दङ बे लैथोनि गेजेरावसो बे मोनसे दखरसे हा थालांनाय बेवहाय गोदो गोबां जुद्ध जादोंमोन मुगल राजाफोरजों आरो गोबां हिस्टरि दं बेवहाय नै दायो राजकुमारा बारनो नागिरदों नाथाय गिनायबो मोनदों बिथाङा ओमफ्राय नै सानैयाथ' बारखाबायानो आंबो नायनोसै अरे वाव पूरा एक्सेल बहुत एक्सेलेंस मार दिया दायो जों लोगोफोर गरायजों फैफिनबाय गराय गाखोना फैबाय ओमफ्राय जों दायो रुमाव थांसिगोन ओमफ्राय दाथ' बे दैया रानबाय ओमफ्राय दा बेलासिनि 5-6 बाजियाव दैया बियो बुंफिनजोबना थाफिनो ओमफ्राय फुं समाव 9-8 बाजि एसेसो समाव दैया थारमाने राननाय जायो थारमाने दायो जोङो बे बालाबारि मोनफैबाय बालाबारिनिफ्रायनो दा जोङो दसे नायबाय बाइक सालायनायफोरखौ नै लोगोफोर साना हाबसिगोन मोनाबिलि जासिगोन नालाय ओमफ्राय नै दायो जोङो रुम फारसे थांसै थांनोसैलै गय थांनायाव
देख सोचो दे लोगोफोरा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर